गेरेमसा हारिमु आफादनि जा रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो लोगोसे खुंगा 25थि रंजालि बैसागो फोरबो फालिथाय बे हाबाफारियाव लेंहरनाय लेखा आं बाहागो लानो फैदों। बाहागो लानानै खोब गोजोननाय मोनदों, मानोना बिथांमोना जिथु बैसागो फोरबो, बैसागो फोरबोखौ आबुं मोनसे बर'फोरनि बैसागो बायदि फालिदों। गोबां जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा खाम सिफुं सेरजा लानानै बैसागो मोसादों, रंजादों। थ' बे जोंनि थाखाय खोब गोजोनथाव बाथ्रा। थारैनो बैसागो फोरबोनि गेजेरजों जोंनि बेबायदि हारिमुखौ दिन्थिफुंनो हानाया जोंनि हारिमुनि इयुननि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा। मानोना लाइमोनफ्रा बेबायदि जोंनि हारिमुखौ बोजबनानै लायोब्ला जोंनि हारिमुआव अरायबो थांनानै थाबाय थागोन। जोंहा बर'फ्रा जिहेथु आंगोनि गावनिनो गाननाय जोमनाय दं, जायखौ जों जोंनि सिनायथि होननानै बुङो, आर'नाइ फालि, दख'ना, गामसा, थ' बेफोर जोंनि बर'नि गुबै गाननाय जोमनाय। जोंहा आंगोनि दामजु दङ, खाम, सिफुं, जथा, सेरजा। थ' बेफोरखौ लानानै जोङो मोसानो हायोब्लानो बा रंजानो हायोब्लानो निस्सय जोंनि जिथु हारिनि गुबै हारिमु, बे हारिमुवा बेरखांगोन। अदेबानि बेफोरनि आलादायै गुबुन गुबुन माबा मोनसे गाननाय जोमनाय माबा मोनसे आलायदेरनानै लादोंब्ला आंनि बेखौनो बुंगोन, जिहेथु बैसागोनि जिथु मेथाइ, बे मेथाइआ जोंहा गुबुन गुबुन रोखोमनि जायो आरो बेफोरो एखनब्ला ओनसोल लायै ओनसोल आलादा आलादाबो जाखायो, गोरोबलाया। थ' बे बेलायावहाय आङो माने गोथौयै बुंनो हानाय नङा, खालि नैबेखौल' बुंगोन, जोंहा जिहेथु आंगोनि दामजु दङ, बे दामजुफोरखौ लानानै मोसानांगोन। जोंहा जिथु बर'नि आंगोनि गाननाय जोमनाय दं, बेफोरखौनो गाननानै जोमनानै मोसानांगोन। हारिमु बिथिंखौ लानानै बैसागो मोसानायनि जिथु मावबादा, बेखौ आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ लाबोबाय थानाय नुदों बैसागोनि आगोल आगोल। जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौबो बेबायदि बैसागो मोसानायनि मावबादा आं लानायखौ नुनो मोनदों। थ' जोंहा जिहेथु बैसागोआ हमनानै ला जोंहा बागुरुम्बा जाबाय मोनसे इउनिफर्म, मोनसे मोसानाय, दामनाय देनाय गासिबो, खिन्थु बैसागोआ जिहेथु थारमाने सासे सासे सुबुंनि गोरबोआव बेरखाङो। जेनेबा आङो दोंसे बैसागो मेथाइ लिरबाय, बास बे बैसागो मेथाइखौ सोरबाया मोसाबाय, दा बेबायदि जायो। गथिखे बेयाव स्पेसियेल मोसानाया बे इउनिफर्म जानांगौ, आं बेखौ माने बुंनो सानाखै। हयथ' जानांगौब्ला निस्सय जोंनिख्रुइ गोरों गोरासिन दङ, बिजिरगिरि बिथांमोन दं, बिथांमोना बिजिरगोन। खालि आं नैबेखौल' बुंगोन, थ' मेथाइआ आलादा आलादा रोखोमनिखाय हयथ' बिनि मोसानायाबो आलादा आलादा जागोन। आरो एखनब्ला जोंनि थाखानाय दख'ना, गामसा, आर'नाइ फालि बेफोरखौ गाननानै मोसानायनि अनगायैबो आं दहाय बुंनाय बायदि सोरबा मालाबा मालाबा गोदोनायाव माबा माबि आलायदेरनानै लागोन, सोरबा सोरबाबा खाफाला खावलायाव माबा मोनसे लिरदेरनानै लागोन। बे गोदोनिफ्राय जोंनि बर'फोरनि गेजेराव ओनसोल लायै ओनसोल माने बेफोरखौ जोङो माने ओनसोलाव ओनसोलनि मोनसे माबा हिसाबै सोमजिनाय बायदि जोङो नुनो मोनदों आरोखि। निस्सय जोंहा बैसागोखौ जेरै एखनब्ला समाव जोङो जोंनि गावनि गाननाय जोमनायखौ गानाबालासिनो बा खाम सिफुं जथा सेरजाखौ लानानै मेथाइखौ रोजाबाबालासिनो जुदि मोसायोब्ला जों बेखौ माने सोंखारिगोन। अर्थात साफ्रोमखौबो जों खावलायगोन, जोंहा थाखानाय गाननाय जोमनायखौ लानानै जाहाथे जों मोसायो, थाखानाय दामजुफोरखौ लानानै जाहाथे बैसागोनि समाव जोङो रोजाबो।